आयै आंसो जोहोलाव। मा? औ आयै। जोहोलाव? आयै सनास्थर। आं नोंखौ गोसोखांब्लासो सानसेबो आगानसे बारहरफेराखै आयै। थासारिया मोजां नङिनि थाखायसो आं नोंनि खाथियाव फैनो हायाखै। आंखौ गारनानै थांलादे जोहोलाव। आयै बेफोरखौ हरसे रायलायबाय थागोन आं जोबोर ओंखाम उखैदों। मा गैला आयै? मानो गैया जानो दं। आं नों फैगोन होननानै सानफ्रामबो नोंनि थाखाय दोनखाबाय थायो। बा बेसे समायना नुथाय। आइजोफ्रा मैगं थाइगं फानगासिनो दं आरो हौवाफ्रा जुवाजों गोदोफबनानै दं। लाबो बिसोरखौ। ओरै फै। ओरै माखो हान्थु खराय। लाइन था गासिबो। आखाइ खबो आं नोंसिनि थाखाय मानिनांगोन नोंसोरखौ। थासा जा।